खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो स' लोगोफोर दसे दिनै जोंहा आबै आबौमोना दिल्ली टाउनाव थांदों नालाय दा गोबाव जाबोखागोन बेनिखायनो दसेनो माने दख'ना गानब्रबना लाबाय आरोना आङो दख'ना गानब्रबना लानानै देलायनानै दसे भिडिअ खालामलायबाय आबैमोन गैयाबाथाय बिराद देलायनो मोजां मोनो ओमफ्राय मोसानोबो रोंखालिया नालाय बेनिखायनो बिदिनो टाइम पास खालामबाय थादों आरोना लोगोफोर माखौथो नायबाय थादों चलो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बोलायबाय थाइनैसो सजना दङ बेखौनो खानो नागिरदों आं आलुजों संनोसै दा थुदो बिदिब्ला लोगोफोर माखौथो नायबाय थाखो थुदो चलो रानि गोरलैखौ खानांगौ ना बोरायखौ खानांगौ सजनाखौ एसे गोरलैखौबो खागोन एसे बोरायखौबो खानोसै नै मोनबाय बेसेबांल' खानोसै आङो बेनो थोगोन सानैल' नालाय गोरलैबो खाबाय एसे गोराबो खाबाय जि बरिया जागोन आरोना टेस्टि आलुजों संनानै जानोसै जोङो बिमा फिसा जेबो गैया निरामिससो दिनै बृहस्पतिबार नालाय ना बेदरबो मोनजाया बारा खायासै नै एसेल' खाबाय आङो जि सान्दुं गोसाथार गरमथार बिफाङानो नै बायनानै लाव मुरा जाजोब्बाय गैला गिदिर दङमोन आं गोजौनिखौ खायासै आरोना गाहायनि मोननैसो खाबाय नै सान्दुं गोसाथार आं मबाइलखौनो नुवाखै आंखौ नुदोंना नुवाखै भिडिअफोरावबा मासि सान्दुं गोसा आयु गरमथार थैहां माला अखा हागोन जोंनि दिल्लीयावबाथाय अखाखौनो हाखाया मैया फुङाव दसे हादोंमोन आरोना जि आराम नांदोंमोन दिनै अखायानो गैया ओरैबायदि सान्दुं गोसाखा गैया पानी खत्म नहीं किया ठंडा पानी चाहिए गरम हो गया होगा पानी सजना फिथाइजों आलु संनोसै दिनै आबै आबौमोना दा थाब मोनफैबाथाय आंजों एकदमबारे गास्लायस्लाबनो हानाय नङा फिस्लाबनो हानाय नङा जि आथुर सजना थाइनैसो खानानै लाबाय बेनिफ्राय सजनाजों आलु संनोसै आरोना फैसाबो गैया बेदर अर्डार खालामना जागौमोन दिनै बिस्थिबारबो नालाय ओंखायनो बेदरबो मोनजाखाया मोजाङानो जादों फैसाबो गैया मोजाङानो जादों आरोना जानोसै निरामिसखौनो जोंहा मादै खेबसे दंफैयोमोन सजनाजों आलु संना जाहोदोंमोन आङो जि गोथाव संना जाहोखादोंमोन मादैया दा आंनि संनायाबा मादैनि संनाय बायदि जागोन ना जाया बेखौनो गोसोखांनानै आङो सजना फिथाइ थायनायखौ नुनानै एकदम मादैखौ गोसोखांगासिनो आङो मादैनि संनाय बायदि संनानै जागोन आलुजों होननानै ओमफ्राय दा आंनाबो बेनि बायदि गोथाव जागोन ना जाया मादैनि संनायखौ गोसोखांनानै आङो मादैनि गोथाव संना जाहोनायखौ गोथावखौ गोसोखांनानै माने आङो संनो नागिरदों आरोना जायोना जाया नायनोसै लोगोफोर एबार दसे गार्डेनाव थांनो र' दिनै गारि गुफुरखौ सिङाव दोनफैबाय आरोना बियो बैयावसो थायो गोजौआव मानो होनोब्ला दिनै सिंनि गारि ग्रे कालारमोन सिंनि गारि गिदिरखौ लांदो दिल्ली टाउनाव थांदो नालाय ओमफ्राय गोजौआव साफाय खालामनांगौ नालाय बेनिखायनो बेखौ सिङाव दोननानै थांबाय आरोना गार्डेनाव दसे थांनोसै
नै जोंहा मैया केमेरायानो बायबाय सिसि केमेराया गोजौआव बिल्डिं बानायबाय थादोंना मिस्ट्रिफोरा रडआनो गोलैफैनानै बायदों आरोना मालिक भैयाया थांबाय नामा मालिक भैयाखौ थांबायसो सानदोंमोन आङो दिनैहायसो क्या लगाएगा या मैं भैया अभी क्या लगाएगा न'आव थांदोंमोन भट होनो मैयासो फैदोंमोन भैयाया रास्ता नहीं कटा कल कटेगा आज काटने से अच्छा था इतना गर्मी है आज नै बिराद गरमथार सजना फिथाइखौ जों मोनखाबाय संनोसै एबार आलुजों इतना गर्मी है ना आज गरमानो थैहांथार दिनै बापरे मारै थादों मानसिफोरा आंथ' थैहांसो मोनथारबाय नै बार बारदो आरोना ओमफ्राय मोजां नांदो एसे गरमाव थैहां अबस्था खाराब लामायाव थांनि र' दसे गार्डेनाव थांदोंमोन रानियाबो न' लिरगासिनो खामानि जोबाखै रानिनियाबो लिरनांगौ आं दा ड्रेस खुनानै लिरनोसै आरोना गार्डेनाव थांनो पार्कआव दसे थांनो बेरायनो पार्कआव बेरायहैनो आरोना दसे लामायाव ओंखारनानै भिडिअ बानायदोंमोन आरोना आं दसे ओमफ्राय मानसिफोरा दख'ना गाननाय नुवा नालाय बेयाव बिराद नायदो आरोना गावनि ड्रेस गानदो होननानै सानदों खोमा ओमफ्राय मा ड्रेस बियो बिसोरनिया बिदि होननानै सानदों दां ओंखायनो जि नायखादो आरोना मानसिफोरा